गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोजों निउज पर्टेल बिथांमोननिसिम आरो गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आं बेखौनो बुंनो गोसो जादों दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोंनि सान्थिफुर हाइ स्कुलनि गेवलां फोथाराव ब्रैथि खुंफुंनो गोनां चिरां जिल्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि कनफारेन्सआ जानो थांगासिनो दं। बिनि थाखाय आरसिनि बिबान होजानाय पाब्लिसिटिनि जानानै आङो बेखौनो दिनै बुंनो थांगोन। दिनै जोंनि एनाउन्स खालामनायनि गेजेरजों जाहाथे गाबोननि जानो गोनां 5 डिसेम्बर 2021 सानसेनि हाबाफारियाव जाहाथे बयबो हारि राव धोरोम फाराग गैयाजासेनो लैहोर लैहोर फैनानै खुंफुंनो गोनां बिथांमोननि गासै हाबाफारिफोरखौ जेन' मेहेरगोनां खालामफैयो, आं बेखिनिखौनो लुबैयो। आं बेखिनिखौ नोंथांमोननिसिम गुरैयैनो बुंनायजों खावलायहरनाय थाबाय। गिबियावनो आङो मिडिया नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गोजोनग्लायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे अल चिरां डिस्ट्रिक्ट बिसा एस'सिएशननिफ्राय जोंनि सान्थिफुराव माने मोनसे बोसोरसालिया माबा खुंफुंनो लादों। बेवहाय आङो अर्गानाइजिंनि जानानै बेखौनो खावलायनो लुगैयो। गाबोन डिसेम्बर 5 थारिखआव बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे नैबे खुंफुंनो लानाय हाबाफारियाव ज' लैहोर लैहोरै मदद होफैयो, आं बेखौनो खावलायनाय थाबाय। गाबोन टाइमा जाहैबाय फुंनि 8टानिफ्राय जोंहा प्रग्रामा जागोन, बेनो आरो।